रनसायग्रा नाब्ला दैमारि बे बिथाङा खोब दुखु गोनां दाबो जेलाव दङ। बे जाबाय मोनसे पलिटिकल माने कनस्पिरेसि बे पलिटिकल कनस्पिरेसि। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव सेयावनो बरायग्रोबाय। दिनै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय बर' हारिनि गेजेराव NDP आफादा जोनोम जानायनि गुबै जाहोनखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। NDP आफादा मानो जोनोम जाया आरो मा थांखि लानानै जोनोम मोन्दोंमोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासिबो मिथिलांनो मोनजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। आरो आङो बे भिडिअखौ आदा अख्रि दैमारिनि इउटुब चेनेलनिफ्राय लानाय जादों। नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनोब्ला डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ, बेयाव थांनानै नायनो हागोन। आरो अरिजिनेल क्रिएटरखौ नोंथांमोना सापर्ट खालामनो दाबाव। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय। जारिमिन NDPनि जारिमिनखौ माने मोनथिनो लुबैना फैदों। बेनि थाखाय आं हामबाय होननानै बुंबाय जे NDP जोनोमनि सिगाङावहाय बै जिथु अबस्था बर'नि जि थासारि, बे थासारिया ओरैबायदि गाज्रिमोन, नासयजानाय, सोबख'जानाय, जेरावबो माने सैया खालामजानाय बामोन सम्प्रदायजों जादोंमोन, जायखौ जोङो शौविनिस्ट असमिया होननानै बुङो। बे शौविनिस्ट असमियाफ्रा बर'खौ जेरावबो मनग्लाबदोंमोन। इभेन बिसोरनियाव जोङो दखानफ्रावनो हाबनो हायि अबस्था। दखानाव ना लानानै हाबदोंबा नाखौ बायहेरायाव दोनलायनांगौ, बेबायदि अबस्थायाव जोङो मोनबोनाय। बिदिनो लामा थाबायदों, सान्दुं गोसायाव दै गांदों। बे समावहाय माबा मोनसे दैखर लामायाव नुहुरदों, जों दैखर दै खावनाय नुहुरदोंबा दै लोंनो थाङोबा बेवहाय थास'लाय होनानैसो दैखौ लोंहैयो, बाल्थिंखौनो दाङा। थ' बेबायदि परिबेस जिथु नुदों, ओमफ्राय मुगैजानाय जिबायदि अबस्था, बे मुगैजानायखौ जोङो बै समनि जायफोर फरायसाफोर, जायफ्रा एसे गोजानाव फरायदों, जायफ्रा गुवाहाटियाव फरायफैदों, जायफ्रा शिलंआव फरायदों, बायहेरायाव थांनानै जायफोर थाहैदों, बिसोर एसे एनै थाबायनायाव हान्थिनायावहाय मोनदांनो मोन्दोंमोन जे जोंनि फारसे बेसेबां माने नेग्लिजेन्स दङ, बिसोरा बेसेबां नेग्लेक्ट खालामो जोंखौ, बेसेबां मुगैयो, बेसेबां जों जे बिसोरनि नासयजानानै थानो गोनां जायो। बे बाथ्राखौ जोङो उपलब्धि खालामदों। वेरास जोंबो बिसोरजों कम्पिट खालामनो हानाय मानसि, मेन्टेलि जोंनि जिथु मेन्टेल स्टेटास, बे स्टेटासा बिसोरनिसो बांसिन गोजौआव दङ बुंनो थाङोबा। खिन्थु जोङो मा खालामदोंमोन, मोनसे जोंहा गावसोरखौनो बिराद गोजौआव दोनो बिसोर, आरो जोंखौ बिराद गाहायाव दोनो। बे माबाजों बिसोरो जोंखौ नायबाय थानाया जोंखौ बाध्य खालामदों। मोनफ्रोमबो माबायाव जों सुबिदाखौ मोना। एडुकेसनावनो होन, नोङो थांबाथाय जोंखौ एकदम साइड खालामखानानै होनाय, माबानाय, इभेन ओंखाम जानाय, जोंनि जायफोर दा गोजाम केडारफोर दङ, जों खेबसे आं बेखौबो बुंनानै दोनखानि, रंजालु मोनसे रंजालु, बे जोंहा रंजालु बर', बे रंजालु बर'आ मोनसे समाव बे दाहोना बायदि थादोंमोन फंबायखौ फरायनो थाखायनो। बे समाव ओरैबायदि बेखौ माने ट्रिट खालामो बै हारसा न'खरा, बिलाइ लाबोखानानैसो ओंखामखौ जानांगौ, ओमफ्राय जि जायगायाव जादों बेखौ सुनांगौ। बे रोखोमनि माने ओरैबायदि माने गाज्रि माबा थासारिमोन हारसाजों बर'जों। बे जोंनि फारसे जों सानफा एफा रायलायबाय थादों। आरो लोगोसे जों नुबाय जोंनि गथ'फ्रा बाहेरायाव फरायनो हाया, स्कुल मोजां मोना, गतिके जोंनो माबा मोनसे नांगोन। आरो बेखौ जों नुबाय जे PTCआ बहुद गोबाव लं जार्नि, बेखौ पलिटिकेल माबाखौ स्ट्रागोलखौ खालामबाय। बेवहाय जों नुबाय बिसोरबो बेखौ डेभेलप खालामनो हायाखै। इभेन आबसुआ फैबाय, आबसुखौबो जों नुबाय बिसोर डेम'क्रेटिक वेजों थांनो नागिरदों। डेम'क्रेटिक वेजों जों बेबायदि दावगानो हाया, भारतआनो हायाखै। भारत उदांस्रिनि थाखाय बेवहाय मा होनदों, भारतआ बे माबा जोंहा सुभाष बसुआ दाना होबायना, आजाद हिन्द फौज, बे दायाखै होनबा? थ' बेबायदि दानायनि उनावसो बे भारतआ उदांस्रि मोनदों। गतिके जों बे मोनसे जोंनाव कनसेप्टआ फैबाय, बे आर्म स्ट्रागल नङाबा जानाय नङालै जाबाय। दा आर्म स्ट्रागल खालामनायनि मा मोनसे उपाय दं? जों मानसिफोरनो जोंनि साननायखौ प्रसार खालामनो थाखाय मा खालामबाय, अभारग्राउन्डआव मोनसे यां बर' नेसनेलिस्ट एस'सिएसन दानानै लाबाय। आरो बेखौ जों शिलंआवनो रायलायदों। जोंहा रनसायग्रा नाब्ला दैमारि
बे बिथां दा बिथाङा खोब दुखु गोनां दाबो जेलाव दङ बे जाबाय मोनसे पलिटिकेल माने कनस्पिरेसि बे पलिटिकेल कनस्पिरेसिनि थाखायनो बियो दासिमबो जेलनिफ्राय बारग'वाखै वेरास बियो सासे वान अफ दि सिगनेटरिस थांनाय लास्ट माबायाव नङा होमबा नंगौ एकर्डआवहाय एकर्डआव होना बेखौ एग्रिमेन्ट होनांगोन आरो एग्रिमेन्टआव बियो सासे वान अफ दि मेजर सिगनेटरि होनजायो सान्ति प्रसेसआव लाबोनो थाखाय बेखौ लेंहरनानै सुक्ति जानाय दा बेखौ नायोबा जों नुयो आरो जे बेबादि मोनसे ट्रिक्सजों गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थाखादों आरो दा बेखौ जोङो आवगायावनो हमखादों जेराव जों बे माने आर्म्स स्ट्रागलनि थाखाय आर्म्स विंसआ थाथारनांगौ बबेबा मोनसे डेम'क्रेटिक वेजों थांनोब्लाबो बे मोनसे साइडआव थानांगोन होननानै साननानै बे आफादखौ BSF नामै दानाय जादोंमोन आरो माबानि यंग बर' नेशनेलिस्टनि उनावहाय बेखौ 1986नि 3 अक्ट'बर बेवहाय माने दानाय जादोंमोन आरो बेखौ अदला कासिबारियावनो रन्जन दैमारिनि गामिनि LP स्कुलाव हरसे थाल्ला जिरायनानै बेवहाय जोङो गासै 33 जनल' एकदम मोजां दंमोन आरो मोजां सिकित गथ' माने सेंग्राफोरखौ लानानै बेवहाय जोङो रायज्लायखोमानो हरसे रायज्लायनानै बेखौ मोनसे एडक कमिटि दाबाय एडक कमिटियाव रनसायग्रा नाब्लाया गावनो चेयारमेन आंखौ सेक्रेटारि जेनेरेल होनानै दोनथ'बाय एडक आरो बे एडकैनो दादों बेनि उनावहाय बे दानायनिफ्राय जों मा जाबाय दाथ' बेखौथ' फकास खालामनो हाया आर्म स्ट्रागल होननाय लोगो लोगो टटेलि माने कनस्टिटिउसननि एगेन्स्टआव थांनाय जाहैबाय ना ओंखायनो बेखौ लाखोमानानै जोङो मा खालामग्रोबाय मानसिफोरनो जोंनि फिल'सफि जोंनि मेनिफेस्ट' बेखौ फोरमायग्रोनो थाखाय गोबां मोनसे पलिटिकेल क्लास जाबाय थादों आरो बहुद बे यंग बर' नेशनेलिस्ट थानाय समावनो बेफोर खामानिफ्रा फ्राय जाजोबफ्रामदों साइडआव लांनानै जोङो पिकनिक खालामनानै बोरै क्लास होयो मायो बेफोरबो जाबोजोबदों आरो बेखौ आं दा एसेबां बुंनाय नङा सुंद'यैनो बुंगोन दिनै आङो बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जेबायदि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गुबुन हारिजों सैजायै मुगै जानाय नाख्रेब जानाय नासयजानाय खालामबोजादोंमोन थिग बेबायदिनो दासिमबो जोंनि बर'फोरखौ बेबायदि खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों जेरै नोङो पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावनो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावनो जोंहा जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार बसुमतारी बिथांमोनहा फेक एनकाउन्टार खालामजादों आरो बिथांमोननि थार बिजिरनायखौ दिनैसिमबो मोननो हायाखै आरो बिनि उनाव जोंहा केनाराम बर'नि जायगायाव नोङो दिम्बिसर मुसाहारिखौ गावथारनाय बिनिबो जोङो दासिमबो थार बिजिरनाय मोननो हायाखै पिस एकर्डआ सोरनि थाखाय जादोंमोन होननानै बुङोब्ला जों बुंनो हायो NDP-फोरनि थाखाय जादोंमोन पिस एकर्डआ नाथाय बे NDP-फोरनि थाखाय जानाय पिस एकर्डआव दासिमबो जोङो माखासे NDP लिडारफोर आरो माखासे NDP आदामोनखौ दासिमबो जोङो गनायखौ नुनो मोनाखै दासिमबो जेल जानांनायखौ जों नुनो मोनदों आरो बेराफारसेथिं जाय NDP-नि फाउन्डार जायनि थाखाय नोङो पिस एकर्डआ जादोंमोन रन्जन दैमारि सार बिथाङाबो दासिमबो जेलाव थानायखौ जों नुनो मोनदों बेफोरनिफ्रायनो जोङो मिथिनो मोनोदि जोंनि बर' हारिखौहाय गुबुन मानसिफ्रा बेसेबांबा आथिं सिङाव दबथायनानै दोननो नाजानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ जायनि जाउनाव बेबायदिनो जोंनि बर' हारिखौ नासयनाय नाख्रेबनाय आरो मुगैनायनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोदान आफाद सोमजिनायखौ जों नुनो मोनदों आलादा रायजोनि सिमां नुनानै जोंहा दाखालिसो आरो मोनसे गोदान आफाद सोमजिबावनायखौ जों नुनो मोनदों जाय आफादनि मुङानो जाहैबाय बर' लिबारेशन आर्मि आरो बे आफादनि बर' लिबारेशन आर्मिनि गुबै थांखियानो जाहैबाय आलादा बर' हादोर सोरजिनाय जिखुनु जाया दिनैनि भिडिअआ एसेनोसै बयबो मोजाङै थाबानो जाबाय गोजोननाय थाबानो जाबाय।